खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। मिजिं थियो नोंथांमोना बयबो दिनैनि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ जोबजासिम नायलांजोबगोन होनना। दिनै 28 एप्रिल 2026 एबा 14 बैसाग दान 1432 मायथाइनि मंगलबार बाराय। दिनैनि गिबि राशियाव दङ मेष राशि। दिनैनि साना मेष राशिफोरनि थाखाय जोबोर मोजाङै बारलांगोन। गोसोआ धोरोमारि खान्थिफोराव गोरोबफागोन। बबेबा धोरोमारि थावनिफोराव दावबायहैनो हागौ। गुबुनफोरनि मदद मोननो हागोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा खालामनो हागोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो 4 आरो नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सानजा आरो नोंथांनि राशियाव नांनाय राहुकाल समा जादों बेलासिनि 3:37 5:07 वृषभ राशि। राशि बादियै वृषभ राशिफोरा दिनैनि सानाव गाहामैनो बारलांगोन। नखरारिफोरनि हेफाजाब मोननो हागोन। गोसोआव रंजाखांनाय मोननो हागोन। धोरोमारि खान्थिफोरा खुंजानो हागौ। लोगोआरिफोरनि हेफाजाब मोननो हागोन। बेलासि समाव खरसाया बांनो हागौ। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर आरो खाफाल गोनां दिगा जादों साहा आरो सोनाब। राशियाव नांनाय राहुकाल समा जादों 3:37 5:16 मिथुन राशि। राशि बायदियै खामानियाव मुखुब जानानै थागोन। नारसिनथाय मोननो हागौ। लोगोफोरनि हेफाजाब मोननो हागोन। थाबथानानै थानाय खामानियाव जौगानाय मोनगोन। जिउनि लोगोनि सावस्रि फारसे गोग्गो लाखिनो नाजानाया गोनांथि। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो खाफाल गोनां दिगा जादों खोला सानजा। राशियाव नांनाय राहुकाल समा जादों 3:37 5:16 कर्कट राशि। राशि बायदियै दिनैनि साना सुखुयै बारलांगोन। बरादा हेफाजाब होगोन। प्रपार्टिजों सोमोन्दो थानाय जाथायाव जौगानाय मोननो हागोन। गथ' गथायनि गेजेरजों मोजां खौरां मोननो हागोन। नखराव अनज्लायनाय फैगोन। धोरोमारि खामानिफ्रा मावफुंजागोन। गोबाव समनिफ्राय थाबथानाय खामानिफ्रा मोगथां महर मोनखांगोन। लोगोफोरजों आबुङै सम हगारहरनो हागोन। कर्कट राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो खाफाल गोनां दिगा जादों खोला आरो सानजा। नोंथांमोननि दिनैनि राशियाव नांनाय राहुकाल समा जादों 3:35 5:17 सिंह राशि। दिनैनि साना सिंह राशिफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां जानानै फैगोन। जिउनि लोगो आरो बिफानि हेफाजाब मोननो हागोन। गोरलैयै जौगासारनाय मोननो हागोन। गुबुनारि आदब खायदाजों मुलाम्फा खालामनो हागोन। धोरोमारि खामानिफ्राव बहाबा दावबायनो थांनो हागौ। सिंह राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो गुफुर आरो खाफाल गोनां दिगा जादों सानजा आरो खोला। नोंथांमोननि राशिनि राहुकाल समा जादों 3:36 5:18 कन्या राशि। राशि बायदियै खामानि बिथिङाव सोलो बांगोन। मान सन्मान बारायहोनो हागोन। सोलोंथाइ आरो बेफार फालांगियाव मुलाम्फा खालामनो हागोन। जायखिजाया गिदिर थिरांथा लानायनि सिगां सानै हयै नायबिजिरग्रोनाया गोनांथि। कन्या राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो राशियाव नांनाय राहुकाल समा जादों 3:33 5:16 तुला राशि। राशि बादियै तुला राशिफोरा समाजारि खामानिफोराव बाहागो लानो हागोन। थासारियाव बरादा हेफाजाब होगोन। जुलि जानायफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांगोन। अनज्लायनायजों सम हगार हरनो हागोन। बहाबा धोरोमारि खामानिफोराव दावबायनो थांनो हागौ। बेफार फालांगियाव मुलाम्फा खालामनो हागोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6
आरो खाफाल गोनां गाबा जादों गलाब। आरो नोंथांमोननि खाफाल गोनां दिगा जादों सानजा आरो खोला। आरो राशियाव नांनाय राहु काल समा जादों 3:37 5:16 वृश्चिक राशि। राशि बादियै दिनैनि साना गोरोबलायनायजों बारलांगोन। बिबाना बांनो हागौ। जिउनि लोगोजों धोरोमारि खामानिफोराव बाहागो लानो हागोन। लोगोआरिफोरनि मदद मोननो हागोन। गोदान खामानिफोरा मावफुंजानो हागौ। धोन लाभ खालामनो हागोन। फरायसाफोरनि थाखाय सोलोंथाइ फारसे सांग्रां जानाया मोजां। वृश्चिक राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों मेरुन। आरो नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा आरो सानजा। आरो राशियाव नांनाय राहु काल समा जादों 3:30 5:16 धनु राशि। राशि बादियै दिनैनि साना धनु राशिफोरनि थाखाय गाब गोनां जानानै फैगोन। धर्म आरो कर्म मोन्नैबो बिथिङाव गोसो जगोन। थाबथानानै थानाय खामानिफोरखौ आबुं महर होनो हागोन। गुबुनारिफोरनि मदद मोननो हागोन। धनु राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। आरो नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला। आरो राशियाव नांनाय राहु काल समा जादों 3:37 5:16 मकर राशि। राशि बादियै मकर राशिफोरनि थाखाय दिनैनि साना मुखुब जानानै थानो हागौ। खस्थ'नि मोजां फिथाइ थायहोनो हागोन। धोरोमारि खामानिफोराव गोसो जगोन। सुथुरफोरनिफ्राय सांग्रां थानाया मोजां। लोगोआरिफोरनिफ्राय हेफाजाब मोननो हागोन। गुबुनारिफोरनि हेफाजाब मोननो हागोन। मकर राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। आरो नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला। आरो राशियाव नांनाय राहु काल समा जादों 3:37 5:16 कुम्भ राशि। राशि बादियै कुम्भ राशिफोरनि थाखाय बरादा हेफाजाब होगोन। धर्म आरो कर्म मोन्नैबो बिथिङाव गोसो जगोन। देरहासारनाय मोननो हागोन। मोजां खान्थिफोरा मावफुंजागोन। थाबथानानै थानाय खामानिफोरा मावफुंजागोन। जुलि जानायफोरनि थाखाय मोजां सान। सावस्रि बिथिङाव मोजां। कुम्भ राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रांगा। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा। आरो राशियाव नांनाय राहु काल समा जादों 3:29 5:16 मीन राशि। राशि बादियै सुख सान्ति मोननो हागोन। गोसोनि हास्थायनाय फुरा जाफुंगोन। न'खराव मोजां खामानिफोरा मावफुंजागोन। धोरोमारि बिथिङाव दावबायनाय मोननो हागोन। सावस्रि बिथिङाव दिनै मोजाङैनो बारलांगोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। मीन राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। आरो दिनैनि नोंथांमोननि खाफाल गोनां दिगा जादों सानजा आरो राशियाव नांनाय राहु काल समा जादों 3:36 5:16 लोगोफोर, नोंथांमोना दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ बोरै मोनखो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिन्थाहरनो दाबाव। आरो बेजों लोगोसे सोरबाफोर बर'नि रानि 2.0 चेनेलाव दिनैसो गोदानै फैदोंब्ला बर'नि रानि 2.0 चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय। जाहाथे जेब्ला जों बेबायदिनो राशिजों सोमोन्दो थानाय भिडिअफोरखौ आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेसनखौ मोनहैनो हायो। आरो बेजों लोगोसे जायफोरा दिनैनि भिडिअखौ गोसो गोथारै जोबजासिम नायलांजोब्बाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय।